गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ महाकुम्भ 2025खौ खौसेथिनि महायज्ञ होननानै बुंदों। महाकुम्भ 2025आ थांनाय सानखालि जोबनानै थांबाय। महाशिवरात्रिनि गोथार बुब्लिजों लोगोसे थांनाय बुधबारखालि उत्तर प्रदेशनि प्रयागराजआव 45 सान गोलाव धोरोमारि जथुमनाय महाकुम्भ मेला 2025आ जोबनानै थांबाय। गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ महाकुम्भखौ हायुङारि खौसेथि आरो धोरोमारि सांग्रांथिनि नेरसोन महरै बरनायदों, जाय जौथाइफोरनि गादबनायनि जोबनाय आरो मोनसे गोदान मुगानि जौगानायखौ दिन्थियो होननानै बुंदों। गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ दिनै ससियेल मिडिया प्लेटफर्म एक्सआव गावनि पस्टआव प्रयागराजआव 45 साननि हाबाफारिनि थाखाय ज' जानाय 140 कोटि सुबुंफोरनि बाहागो लाहैनाय आरो सिबियारिफोरनि खौसेथि दिन्थिफुंनायखौ गोमोनाय फोरमायदों। गाहाय मन्त्री मोदीआ बुंदों दि महाकुम्भआ आथिखालाव गोदान मुगानि सामलायनाय रोंग'साफोर, बिथांखि आरो खान्थि रोंग'साफोरनि थाखाय फरायनायनि आयदा। गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ बे बाथ्राखौ बरायदों दि बे महाकुम्भआव गोबां लाइमोनफोरा बाहागो लादोंमोन आरो बेबादि बाहागो लानाया लाइमोनफोरा भारतनि बेसेन आरो हारिमुखौ सिगांथिं लांगोनखौ दिन्थियो होननानै बिथाङा बुंदों। बेजों लोगोसेनो गोथार थावनि दावबायनाय समाव सिबियारिफोरा मोगा-मोगि जानांनाय जायखिजाया जेंना-जेंसिनि थाखाय निमाहा बिनानै गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ महाकुम्भनि अरायथा गोहोमनि सायाव गावनि फोथायथिखौ रोखा खालामो। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा-फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।